Tiger bibarnya ada itu kenangan. Orang anu belang Patiau Abu Komala Sergeyariनि live performance नोंथांमोना नायनो रेडि जा जोबोद एक्साइटेड इन्टारेस्टिं जायो लाइभ पारफरमेन्सआ जेरै जों अडिअ बेलेगना मोजां खोनासिनोब्ला लाइभआव जाहाथे नुयो खिन्थु बेना अडिअनिफ्राय साबसिन लाइभआवसो बांसिन मोजां जायो कर्ट मोनसे जासिगोन दिनै नोंथांमोना बयबो साखि जों बयबो साखि रावजोंबो थाया जादों गुबुनाव आं प्रग्राम गादोंब्लाबो बेफोरबायदि डिस्टार्ब होआखैमोन मेथाइखौसो खनगोन ना खना बिदि उसुखुथु जाबाय थाबाय थेवब्लाबो नोंथांमोना आंखौनो नायनो होननानै नेबाय थानायनि थाखाय आं दिनै दोंनै मेथाइ खननानै थांनो होनना सानबाय नोंथांमोना गाज्रि दामोन आं बिखुङाव फिसा बानानै मेथाइ खननायनि थाखाय गिबियावनो आं निमाहा बिनाय थाबाय आं मेथाइ खनगिरि नङामोन गोदो बैसागो बोथोराव गामि गामि बर' माहारिया खाम सिफुं सेरजा जथा लानानै मोसाग्रा हुदा दङमोन गोदोनिफ्रायनो बै समाव आङो खाम सिफुंजोंसो खनोमोन नै बेफोरबायदि गोदान जुगानि दामजुजों हेन्डसजों आंहा प्रेक्टिस गैया थेवब्लाबो आङो नोंथांमोननिसिम नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो नाजागोन गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा बिखानाय थाबाय लुदुर गिगिबाबो मोसानो हासाबोमोन Tiger bibarnya ada itu kenangan. Kasih mosanaga, sengrafora aku bukannya mosanago. Bini jangan aku mosanago. Ayo mana? Bini jangannya, bini bini apa sini. Kasih go, sengrafora mosanago, sengrafora mosanago lagi. Tiger bibarnya ada itu kenangan. Baru minggu
बिखुङाव फिसा थानायजों मेथाइखौनो बावगारलायदों। निमाहा बिनाय थाबाय आं गुवाहाटी सारियालिखौल' खननानै जिरायथ'नो सानबाय।